इसिबां गोहो जादोंना नोंहा आंनि सेराव नोंनि मोखांखौ दिन्थिनो थोद खर' गाज्रि नोंखौलाय आंनि सेराव सोर थाफैनो होदों आच्छा आं खर' गाज्रि ना खर' गाज्रिया माबायदि आं दिनै देखायगोन बाबाय खर'नि जायगायाव अन्थाइसो सोनानै लादों नामाब्रा मा एसे गोसा हेडशट होखोलाय आरो नांबावगौ नामा जेब्लासिम नों आंनि सेराव नोंनि मोखां गन्थंखौ देखायगोन अब्लासिम आं बेफोरबायदि हेडशट होबाय थागोन आच्छा बावगारबाय होनबा नों दाखालिनिखौ नों रायखांबावदोंसै ना जाबाय गरम फारसेफोर जाबायलै बांद्राय गरम जाबाय थानाङालै दिनै जोंहा माइ गायनाया जोबनायनि थाखायसो नोंसोरखौ जानो लिंहरदों लोंनो लिंहरदों रंजानो लिंहरदों बिदि बुलायनाङाब्रा अमा राजा जाबाय दे मालायनि न'फोराव नांलाय खमलाय खालामनो हामा दे जाबाय अमा राजा सिरि सिरि थादो आच्छा नोंसोर आंखौसो दावराव खालामनाय बायदि मोनदों ना नोंसोरनि नोजोराव आंसो गाज्रि होमबा हो आंसो गाज्रि दे जाबाय माखौथो दावराव खालामबाय थाबावदों मालायनि न'आवलाय उनफोराव माबा मोनसे जाबाय थागोन दे आच्छा थाइबानि लारु थफिरामनि दायखौ नुवासै नोंसोरो आंखौसो रायबाय जागोन दे जागोन आरो सन्थला थांनोसै आं जेराव आंनि सनमान गैया बेवहाय आं थानानै मा लाब जे जायगायाव सनमान मोना बे जायगानिफ्राय दोरोदनायानो मोजां साला थफिराम नोंथ' मिथिखायो अमा राजाया माबायदि बेथ' नोंबो एसे दाय मावफ्रामबाय नालाय एसे धैर्य खालामदो आरोना जागोन दे ओरैबाबो बदनाम मोनखाबाय आङो आरो बदनामखौ लाबाय थानोसै सामसि जौखौ दिहुनना होफैदो दे जागोन दे नैबे अमा राजाखौ मान गैयै सनमान गैयै खालामथारदोंना बयबो लोगो नांनानै फैथर' बिसोरो बिहामजो बिखुनजो सानैबो फैथर' दिनै आं न'आव अर लगायगोन अर जोङाबाबो अखा हाबाबो बारहुंखा फैबाबो अर लगायगोन आं बेबो अरगें बायदि रोहो रोहो दिनै रावबो गवा जाय आंखौ एदावना लायो बेनो मोनफ्लांखाबाय हाय लोगोफोर आंनि ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबाय लाब्रा ब्लगखौ नायबाय थादोंब्ला नोंथांमोना लाइक मोनसे शेयार मोनसे आरो कमेन्ट मोनसे होनानै गालांबानो जाबाय अब्लासिम आं नोंथांमोननि सेराव मोनसे मेथाइ रोजाबनोसै बेनि उनाव आंहा रिल्सबो बानायनांगौ दिनै आं रिल्सखौनो बानायनाय जायाखै आं दसे थानानै रिल्स बानायगोन दे रायजोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय साबास आदा बानायबाय था रिल्स बानायलाय ब्लग बानायबाय था मोनजादोंना मोलोंदोंना दे फ्रियावनो मोनजादों मोलोंदों माथो टेनसन आदा बयबो रिल्स बानायो बेनिखायनो आंबो बानायदों बानाय बैबो रिल्स बानाय बयबो रिल्स बानाय ओमफ्राय हादरखौ सोर सानगोन समाजखौ सोर फोसाबगोन जुदि बयबो मानसियानो मबाइल गंसे लानानै रिल्स बानायो आदा मालाय बयबो रिल्स बानायो नों आंखौल' मानो रायदों दे बेखौनो बुंदों आं बयबो रिल्स बानायो नोंबो बानाय आंबो बानाय हांग्रिमोनदियाबो बानाय आयाबो बानाय गासिबो बानाय गासिबो जुदि न'खरानो जुदि मुजा खालामो गासिबो जुदि न'खरानो जुदि भिडिअ बानायो रिल्स बानायो होमबा बेमारिफोरखौ नायनो थाखाय सोर डक्टर जागोन सोर न' लुनो थाखाय इन्जिनियार जागोन सोर फालांगि मावगोन सोर साइन्टिस्ट जागोन गासिबो जुदि मोसाजोबोबा हादराव मा नांगौ मा नाङा हादराव मा थोदों मा थोआखै बेखौ सोर नायबिजिरगोन गासिबो रिल्स बानाय गासिबो एक्टर एक्ट्रेस जायो माथो जाखो दे आदा रिल्स बानायनानै बयबो पपुलारसो जायो आरो फैसा खामायो बेखौनोथ' बुंदों आं गासिबो जुदि रिल्स बानायनानै पपुलार जायो अब्ला गुबुन खामानिखौ सोर मावगोन सोर मावगोन नोंखौथ' आङो बुंबायमोन गावनि आथिङाव गाव गसंनो थाखाय फैसा थाखा खामाय होननानै जेब्ला फैसा थाखा खामाय होननानै बुङो अब्ला बाहायनाय बायदि मोनो आदा नों आंखौ बांद्राय जाब्रेनाय मोनबाय नामा आच्छा मोनसे बुंबा मोनसे बुजि नङा होमबा आं नोंखौ खामानि मावनोसो थिनदों गावनि आथिङाव गाव गसंनो नों गावनिफ्राय बांद्राय जाब्रेद्रायनाय मोनबाय बेनिखायनो आंखौ बिदि बुंदों आदा आंबो खामायगोन नोंनिफ्राय जेसेबां फैसा लादों आंबो गासैखौबो होजोबगोन आच्छा नों आंनो फैसा होनो नोंनि मुङाव बेसेबां फैसा खरसा थांदों नोंनि देलायनायाव बेसेबां खरसा थांदों दुर्गा फुजा दखना बिबा सोर बायनानै होयो नोंनि बे खानाय गोसोमखौ गोजा खालामनायाव सोर फैसा होदों नैबे अमा राजा नों देसो होदों आरो नों दानसेयावनो नोङो गोरा बाथ्रा दिहुनदों नों बिदा नालाय आंनो होखानांगोनखा बिदा नालाय नोंनो होखानांगोनखा बिदि होननानै नों रिल्सल' बानायगोन नामा सब समाव आं नोंखौ नायनो हायाब्रा न'नि बिनानावबाबो फंबायबाबो सब समाव जों नायबाय थानो हाया आंनाबो फेमिलि दं आंहाबो मोनसे लाइफ दं जेसेबां हायो बेखौ नायबाय नोंहाबो मोनसे दायित्व दंसै नों गावनि आथिङाव गाव गसंनो ओमफ्राय थाखा फैसा खामायनो जेब्ला थाखा फैसा खामाय होननानै बुङो अब्ला उल्था बुजियो आदा नों आंखौ बिदिसो बुंदों आंखौ नोङो खामानि मावजानो लुगैयो आंनि खामानि फैसा जानो लुगैबाय जागोन दे आदा नों आंखौ गावनि बस बायदि मोननानै लाबायबा आं बे न'खरावनो थाला आच्छा माबा मोनसे खोथा बुंबा न'खराव थाला देरबाय राबाय नालाय खारनो जाबाय सोर हौवाखौ गोसो थोनायनि थाखाय खारनो जाखो आंहाबो गोसो थोनाय दं आदा आंहाबो मोजां मोननाय दं आंहाबो आंनि दायित्वखौ दिनैनिफ्राय फालिनोसै आच्छा इसेबां गिदिर बाथ्रा बुंबायना दिनै नों दाउदै नोंखौ दाउदै बायदि ख' अनबोबाय दाउदैनि बिखबा बायख्रुबगोन गाज्रि जागोन होननानै नोंखौ आलो अनबाय हस्टेलाव थिनहरबाय नोंखौ कलेज फरायहोबाय इउनिभार्सिटि फरायहोबाय दिनै नों उल्थासो बुंबाय नोंनि मोजांनि थाखाय आं नोंखौ थाखा खामाय होननाया बांद्राय असयबावसो बुजिबाय नों आदा नों आंखौ रायनोल' लुगैयो नों गासैखौबो रायो न'नि गासैबो मानसिखौनो रायो नोंनि नोजोराव रावबो मोजाङानो नङा नों गासैबो गाज्रिखौनो नुयो बेनिखायनो आं दिनैनिफ्राय नोंनि न'खराव थाला
नोंनि नखर औ बे नखरखौ आं दिनैनिफ्राय बिदाय होनायसै बाय हो बिनानावफोरखौ जेबो होनजाला आच्छा देरबा रावखौबो जेबो बुंनो हामारा होमबा आंलाय मा बुंदोंमोनब्रा गावनि आथिङाव गाव गसं फैसा थाखा खामाय होननानैसो बुंदोंमोन बेखौनो माबा जाब्रायनाय मोनदों हो बेफोरबायदिसो बुजिबाय बियो गोसो थोनाय थानायखाय गोसो थोनायसो देरसिन जाबाय होमबा गोसो थोनाय थानायखाय माथो जेबोखौनो बुंजाला इसिबां बाहादुरि जाबायना खामानि माव साख्रि माव होननायानो गाज्रि जाथारबायना दे आजिखालि माथो रावखौबो जेबो बुंजाला हेलौ आं थांगासिनो नों आंखौ लांफैबानो जाबाय दिनैनिफ्राय आं बे न'खौ गारबाय आं जेब्ला बालाबारियाव दै गांगोन होमबासो मिथिगोन बे न'खराव आं मालाबाबो फैला आं थांगासिनो जाय बिनानावा बिदानि खोथा लायोमोन बिदानि खोथा बारामोन दिनै बा आं फंसे मा बुंखो न'खौनो बारबाय माथो देलै गोजौनि मालिक मा नुनांगौ मा जानांगौ सब देखायजोबदो दिनै आंनि बिनानावाबो बिखुं खिथिनानै गालांबाय आंनो फारसेथिं बिहामजो बिखुनजो लोगो लांनानै बा थफिरामजो बुलायनो होआसै आंखौ मालानि दिनाव हारसिं उदां थानो मोनगोन आं न'खरखौबो नायनांगौ हिनजावखौबो नायनांगौ बिमाखौबो नायनांगौ गथ' गथायखौबो नायनांगौ फारसेथिंजाय जेनगार गारबाय आं इलेक्सनाव देग्लाय इलेक्सनाबा मा जागोन बेनि थाखायबो फैसा बुथुमनांगौ बेफोरबायदि सानबाय थानायाव आंनि खर'आ बोरै खामानि होनांगौ जाखोब्रा बेनि सायाव मानसिफ्रा गावनि गोसो बायदिसो मावग्रा जाबाय मानसिफ्रा सानो आंनाव दुखु गैया नाथाय आंनावबो दङ दुखु सोरनो बुजायनो सोरनो खिन्थानो बे आंनि अमा राजानि दुखुखौ खोन्थाबाबो हांसो राजाया गाबनाय बायदि क्लाब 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 क्लाबसो मिनिगोन बेनिखायनो जावगा देखा जायगा दुमफ्ला उन्दुना थानोसै आच्छा बे दाउदै आंनि बुंनायखौ मानो इसिबां गाज्रि मोनखोब्रा आंथ' बेखौ जेबो गाज्रिखौनो बुङाखै दसेनो लोगो लोगो बेग लालायनायनो ओंखारलांबाय हौवा गोसो थोनायनो फन हरलायनानै आंनि सिगाङावनो ओंखारलांबाय बेनो जाबायना बेनो जाबाय बिदा गिदिरनि ओंथिया मा मुलाम्फा मोनखो मानसिफोरखौ नायनानै खोथायानो बुंमारो मुलाम्फा नागिरालासिनो ओरैनो मालायखौ हेफाजाब हो होननानै बेथ' न'नि मानसिबावसो मालाय मानसियाथ' आंखौ दुखु होआ न'नियानो होसिगोन आरो सोर होनांगौ जाखो थांथो बे दाउदै बेथिया गाबोननो खारबोनांगोन बे हौवानि न'निफ्राय मिथिना मोनाखै हेलौ जाथि नों बै सारियालिसिम फैबानो जाबाय आं थांगासिनो दङ आं मिथिया आं दिनैबा हले आदाजों नांलायदों बेनिखायनो नों आंखौ दिनै लोगो हमथारनांगौ आं थांगासिनो दाउदै बहा थांनो नागिरदों थांनोसै आं जेराव मेरावनो बे सुनि न'खराव आं मालाबाबो थाला मानो बेफोरबायदि बुंदों माबाफोर जादों नामा दाउदै नोंनोलाय आं मा खोन्थाबावनो नों जाम्बि मानसि नालाय जाम्बि मानसिफोरजों आं रायलायनो बायो औहाय आं जाम्बि जाबाय माथो खालामबावनो उन्दैनिफ्रायनो लेखा फरायनो मोनासै गुवाहाटि थारथिं बायनानैनो दिन थांबाय बेफोरबायदि खोथाखौ आं खोनासंनो गोसो गैया जायखिजाया बाजै फैबा खोन्थाबानो जाबाय आं बे न'खौ गारबाय होननानै हामा दाउदै न'खरावलाय दावराव दावसि जायो बिदि दावराव दावसि जाबानो न' गारना खारनांगौ बे नङा आं बे न'आव थाला आंहाबो आथिं आखाइ राबाय आंहाबो गां गुवार जाबाय थांनोसै आं बे न'खरनिफ्राय आरो आं मालाबाबो फैया बाय आयो मानो बिदि बुंखोसै बेलाय बे न'खरावसो माबा बुंबाय नामासै बा सोंहैनि आं मा जादों उन्दैफोर अमा राजा माथो बेवाइफोर थबसिसोलै जिराय जिराय दे जिरायगोन माथो दाउदैयालाय रागा जोंनानै ओंखारलांदों माबाफोर जादों नामा मालाय देरबाय गोरों गोरा जाबाय नालाय मानोथो न'नि मानसिफोरखौ नांगौ ओंखारलांबाय मालाय बेग लालायलायनानै हाब मानो बेफोरबायदि ओंखारनो होनांगौ सिख्ला मानसिफोरखौलाय ओरैनो जुगा मोजां नंथारा नांलायनो रोंदोंबा गोसो थोलायनो रोंदोंबा साननो हानोबो रोंनांगोन आरो बेलाय सिख्ला जालायनानै साननो हानाय गोहोआ बेनाव थाखासिगोन ना माया मोजां माया गाज्रि मालाय मिथिखासै जोंफोरा माबा बुंबा दायसो जागोन दाब्रायनाय मोनदों होननानैसो बुंजागोन आरो बुंखाबायानो मालाय ओंखारना थांबाय बेनिखायनो न'खौनो गारनानै दासो सिख्ला देरफुदों नालाय रागाया बारा जादों बेना सिख्लाफोरा बेफोरबायदिनो जायो दाना दासो सिख्ला देरफुनाय जायो नामा बुजिनाय जाबाय रोंखा राखा गासैखौ बुजिखायो आं फंनैसोल' बुंथारदोंमोन खामायनानै जा बेखौनो गाज्रि मोननानै थांबाय मालाय गोसोथोनो रोंदों हौवाजों रायलायलायनो रोंदों नाथाय बिदाया मा बुंदों बेखौ मोजाङै बुजिनो रोङासै थांथों मा खालामना जाहै जाहैथों उन्दैफोर अमा राजाखौ आं बेफोरबायदि मालाबाबो दुखु जानाय नुवाखैमोन दिनै बिनानावनि थाखाय जोबोद दुखु जाथारबाय माथो उन्दैफोर जिराय दे मालाय बिखुनजो बिहामजो मालाय आलासि जानो थांदों जौ लोंनो थांदों दे आं जिरायगोन आं माबा मोनसे खौरां होनोसो फैदोंमोन जोंहाना फिसाया स्कुलाव थांनो गोरों जाबाय बेखौसो सोंनो फैदोंमोन आं बहा होबा मोजां जागोन होननानै मायाव होगोन सानदों नोंलाय बर' मिडियाम ना इंलिश मिडियाम बेखौनोथ' सोंनो फैदों आं दा बाथ्राखौ बोरैबा बुंबा आंहासो रागा जोंजालायगोन जोंनि इण्डियानि सोलोंथाइ सिस्टेमा गाज्रिथारलै गभर्नमेन्ट स्कुलाव मास्टरानो गैया सासेल' मास्टार जायो बेबो मालाबा थांगोन मालाबा थाङा दा लाइभ लकेसन हरनांगौखायसो एसे सांग्रां जादों मानसिफोरा सोरबा आरो गासैखौबो बुङाखै अब्लाबो बिराद बायना खायसे थांनो आरो मास्टारखौबो सासेल' होयो नालाय बारायलाङो मास्टारफोरा सानै सानना थानांगौ मोनसे स्कुलाव सासेल'बा हेन्डेल खालामजोबनो हाया आं डाइरेक्ट नोंखौ आमुक स्कुलाव सोहैथां होनबाबो खोथाया गाज्रि जागोन ना
नाथाय सिं सिं बेनो सैथो आजिखालि गभर्नमेन्ट स्कुलाव एकदम गामिफोराव गैलानो फरायसाफोरानो मास्टारबो गैला फरायसाबो गैला नों बहा सोगोन नों बहा फोरोंगोन गावनि फिसाखौ बिदिसो जाबाय होमबालाय आंलाय मायाव हगारनो हगार दे गभर्नमेन्ट स्कुलखौबो एसे माबा खालामनांगौ सापर्ट खालामनांगौ हगार गभर्नमेन्ट स्कुलावनो खाथियावनो सोरबाफोर दङबा स्कुलफोर दङबा दे जागोन बाखि मास्टारफोरा लिंलां खालामो फां फुं खालामो नैबे अमा राजाखौ बुंबानो जाबाय आहा बे जोंनि गामि खाथियाव स्कुल मोनसे दङ फरायसाफोरानो गैया मास्टाराबो सासेल' बेनिखायनो आं गिनाय मोनदों सासे सानै सोरावबासो मानसि जालांगोन जियानो जादोला मास्टारा फां फुं खालामबा खोन्थाफैबानो जाबाय आंनो जागोन दे माबाफोर जादोंना जायाखै नोंलाय गैया जेबो जानाय जायाखै दिनै रागाल' जोंदों आं रागाखौल' जागासिनो आं दे होमबालाय आं साहा फुदुंना लायना फैनि हामबाय दे बेवाइफोर हामबाय नों फैबाय मोजाङानो जाबाय दे जिरायथ' दाना सिखिरिफोरखौनो नुनो थांला बेसे मोजां बे सिखिरिया बे सिखिरिखौ नुनोनो नागिरला माथो जुदि बे सिखिरि समायना सिखिरिया सानसे बुहुमनिफ्राय आन्दायलाङोबा मा जागोन दे ओरैनोबा बिसोरनि जिउआ जोबोद गुसुं जेसेबांनो समायना एसेबांनो महर गोसा एसेबांनो खस्थ'बो ना बयबो नोंसोरखौ जाहां माहां खालामबाय थायो गिदिर गिदिर दाउफोरा थांदो थां दुलुर दुम्फाव बिनानाव माब्रै दं नों आं मोजाङैनो दं दुम्फाव नों फामे बिबार नायनो होनदोंमोन ना फुदुं बिबार हनै नायदो जि मोजां मोजां दं जोबोद मोजांथार दुलुरासो खानो होगोन ना होआलै दुलुर होगोन दुम्फाव बिनानावनोबो होगोन आच्छा दुम्फाव थां खानानै लादों मोनसे मोजांनो एमाव राजा दुम्फावनि देहाया माबायदि दा मा बुंनोब्रा बेसरा गथ'आ दानो दं दानो गैयासो जाबाय बोरैबा मोनो आं मोखांखौ नुबानो दा बेनि सेराव जों दुखु जानानैबो खोन्थानो हायाना डाक्टरालाय जेबो खालामनो हालालै दा 3थि स्टेजआव दङ ना बेना केन्सारा डाक्टरा फाहामनो हाला बेखौ आयौ आं माबा मोनसे खालामनो हानायमोनब्ला खालामथारगौमोनलै दुम्फावनि महरखौ नुबा मा सानो आं मिथिगौ ना आब' दुम्फावखौसो गोसोखाङो आं बे दुम्फावा नोंसानिया आंबो आब'खौ जोबोद गोसोखाङो बे दुम्फाव बिनानावनि मोखांखौ नुबानो आब' दुम्फावखौ गोसोखाङो मानसियालाय दुम्फाव बायदि महरानो मानो इसेबां बिदि जाबाय थाखो गोदोबो दुम्फावा आंखौ बासायनानैनो थैबाय दा उन्दै दुम्फावखौबो जेबो खालामनो हालां बिराद दुखु मोनबायलै आंबो बोरैबा मोनदों आच्छा दुलु नोङो माबानि खबर मोनदोंना फावगालिनि दासो रायलायहरदोंमोन आं देलाय फन खालामफिनलाय आं बेखौ लोगो हमनो जागोन दे हेलौ फावगालि एमाव राजाया नोंखौ लोगो हमोनो बै जों थांबाय थाग्रा रेस्टुरेन्टाव होननानै बुं बै नोंसोर थांबाय थाग्रा रेस्टुरेन्टावनो जागोन दे आं खोन्थागोन नों मबाइलखौ लाबोबानो जाबाय दे आंखौ आनब्लक खालाम खोन्थाबानो जाबाय आनब्लक खालामनांगौनो एमाव राजानि नाम्बारखौ जागोन दे आं हले रायलायनानै होबाय दे एमाव राजा उनाव आंल' प्रब्लेमाव गोलैनो मोननाय नङा दे जागोन दे प्रब्लेमाव खोलै आं दे होमबालाय मोजां आच्छा थाइबानि लादु दे दुलुर थाथ'दो आंबो दुलुर बाय दे मोजाङै थां दे बाय बाय बे एमाव राजाया बारा गाज्रि नंमारा मानसिया मोजां गाइड मोनबाय बिराद मोजां जागोन आंहालाय माने एमाव राजानि फारसे सानबाय थायो फाग्लिलाय मामा जाथिया माथो दाबो फैया एसेबां गोबाव नेबाय थानांगौ दे आं बेखौ फैबाय दाउदै एसेबां हाखु दाखु मानो लिंहरनाय आंखौ जाथि आं आंनि न'खौ दिनैनिफ्राय गायनानै फैबाय आं नोंजों थांनोसै आं बे न'खराव आरो मालाबाबो थांला आं नोंजोंनो थैस' थांस'नि रायजो जानोसै नाथाय बेफोरबायदि हरखाब फैनाया मोजां जादों जानो बिदिबा नों आंखौ मोजां मोना नों आंखौ ओरैनोसो मोजां मोनखायो आरो हाबा लानो थाखाय नङा आं नोंखौ मोजां मोनो दाउदै नाथाय नोंसोरनि न'खरनि मानसिफोर आरो जोंहानि न'खरनि मानसिफोरखौथ' नों मिथिखायोना आं जेबो मिथिया जायखिजाया नोंजों आं रायजो जानो मोनबानो जाबाय आं आरो बे न'खराव मालाबाबो थांला जेराव सुख सान्थियानो गैया बयनिबो न'खरा गोजोन जाजोबा दाउदै जोंनि न'खरावबो दावराव दावसि सोमजिबाय दङ आरो दाखालिसो फावगालिनि जाथाय जानानै थांबाय बेफोरबायदि थासारियाव आं नोंखौ दानो बिदिबा नों आंखौ गोसो थोआ नों आंखौ मोजां मोना बिदि नङा दाउदै आं नोंखौ गोसो थोयो जोबोद मोजां मोनो होमबालाय नों आंखौ मानो लाना थांनो हाया दे जों सानैनि न'खरनि कन्डिशनखौथ' नों मिथिखायो दा बिसोरनिया बिसोर जाबाय थागोन जों सानैयासो रायजो जागोन दा बिसोरथ' जोंजों रायजो जाफाया आंखौ जुदि नों दिनै हाबा लाया आंखौ जुदि नों नोंसानि न'आव लाङा आं हले बे बुहुमनिफ्राय टाटा बायबायसो खालामगोन थोद हामा बिदि बुंनो आच्छा नों मोजाङै साननानै फैखाबाय ना आं आदाजों नांलायलायनानै फैदों ना आंखौ हाबा खालामदो नोंसानि आदा बाजैमोनखौ मोजाङै बुजायगोन ना सानैबो मोजां मोनलायनायावलाय एसेबाबो दुखु दाहा थाखागोन नांलाय खमलाय थाखागोन आच्छा बिदिब्ला नोङो जोंहानि न'खरनि मानसिफोरजों मोगा मोगि जानो रेडि ना नोंसानि न'खरनि मानसिफोरखौथ' आं सिनायजोबफ्रामखायोआनो
अब्लाबोथ' न'खरनि सोमोन्दोजों नों मोजाङै मिथियाना नों जुदि राजिबा आं नोंखौ लानानै थांगोन नंगौ औ होमबालाय माथो बावथौदो आं थांनोसै नोंजों फैदो गारिखौ बैयाव पार्क खालामना दोनदों आं